आखाइनि हाथियारखौ एंगारनानै 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव गोजोन बिटिआर गोरोबथानि गेजेरजों गोबां NDBSनि दैदेनगिरिफोरा बर' माहारिनि गोजोनखौ हास्थायनानै अहिंसानि मोन्थोरजों उदां अख्रां फारसे ओंखारबोदोंमोन। थिग बेबादिनो गोलाव सम बर' माहारिनि आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनायाव गावखौनो बावसोमनाय NDBSनि सासे गोख्रों दैदेनगिरि जि बिदाय बिथाङाबो गोजोन बिटिआर गोरोबथानि गेजेरजों उदां अख्रां फारसे ओंखारबोदों। हाथियार दैनानै गोलाव सम जुजिबोनाय जि बिदाया दिनै गावनि थांनानै थानाय जिउ लामाखौ मोनसे गोदान बिथिंजों जागायफिनबाय। बिथाङा दिनै समाजनि गेजेराव थानानै गोबां आबाद मावो, रायजोआरि फसंथानफोराव बायदि रोखोमनि मदद खालामो, गोदान बिटिसि खुंथायनि गेजेरजों ओनसोलनि लामा सामाफोरखौ फोसाबनानै होदों। बेबादिनो जि बिदाया दिनै ओनसोलनि गोबां मानसिफोरनि खामानि मावनायनि सुबिदाखौ खालामनानै होदों। फै जों बिथांनि बायदि रोखोम हाबा हुखा मावनायफोरनि सोमोन्दै ओनसोलनि माखासे सुबुंफोरनि गेजेरजों मिथिनानै लानि। दिनै जि बिदाय बिथांनि न'आव खामानि मावगासिनो दङ। बेसेबां समनिफ्राय खामानि मावगासिनो? बिथाङा जि समाव एकर्ड जाबोदोंमोन बे समनिफ्रायनो बिथाङा गोबां खेथि मावबोदों। बे खेथि मावबोनायाव जोङो बिथांनिफ्राय गोबां खेथिनि सायाव जोंबो हेफाजाब होदों। ओमफ्राय बिथांनि मावनाय दांनायाव जों हाजिरा हुजिरा मावनानै गोरिब गुन्द्राफोरा गोबां सहाय मोन्दों आरो। दिनै बिथाङा गोबां आबादनि गेजेरजों ओंखामखौ थुलुंगा होबाय। औ। आरो आबादबो बुथुमनो हागासिनो दङ। औ। मा मा आबादनि सायाव खामानि मावनो मोन्दों? जोङो फार्स्टआव जोङो मटर फुनाय मोन्दों। बिनि उनावहाय थेमसि फुदों, आलु बुरदों, आरो आलु बुरखांनायनि उनाव जुखाम फदों। फखांनायनि उनाव जोङो जिरदों। ओमफ्राय दिनैसिमबो जोङो जिखामफ'नानै आलु बासिगासिनो दं आरो। बेखिनियानो। लाइमोनफोरखौ सेंग्राफोरखौ लानानै खामानि मावदों जि बिदाय बिथाङा, मा बुङो दे? लाइमोनफोरखौ बिथां फागेना गोबां हेफाजाब होदों। गामिनि लाइमोनफोरखौ थुलुंगाजों लोगोसे गोबां खामानिबो मावलांबाय लाइमोन सेंग्राफोराबो। बिनि थाखायनो जों बे फागिनखौ बावगारनो हाया आरो बिथाङा जुग जुग मोजांहाय मावलांनो हाथों होननानै जोङो इसोरनि सेराव आर'ज गाबो। बिथां जि बिदाया गामियाव जिबायदि एकर्ड जानानै फैबाय, बेयाव लाइमोनफोरखौ जोबोद मोजाङै थुलुंगा होदों। जाहाथे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोराबो बे जि बिदाय बिथां फैनायनिफ्राय मोजाङै मोजां सोलोंथायावबो जा खामानिफ्रावबो एसे जि बिदायखौ हेफाजाब होदों। बिथाङा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ ओरैनो थायालाबासिनो खामानि दामानिफ्राव माने थिसनदों। दा जों दिनै फरायनाय आरिनाय बिथां जि बिदाय फैनायनिफ्रायनो गामि ओनसोलाबो एसे मोजां फैदों आरो। आगोलाव जिबायदि जौ जुवा लोंनानै थानायफ्राबो एसे खम जाबाय आरो गामि ओनसोलाव सेंग्रा सिख्लाफोराबो मोजां मोजां फरायनायफ्रा एसे दावगानो हादों। नै दा जोङो दा नै बेमार आजारनिफ्रायसो एसे फरायनाय आरिनायफ्रा एसे माबा जानानै दं आरो सहाय सुंदों। आरो दा बिथाङा हाइजें हालदै गायगासिनो दं। बेयाव सेंग्रा सिख्लाफोरा बाहागो लागासिनो दं, लाइमोनफ्रा। खामानि मावनानै एसे एनै रां खामायनो हादोंना नोंसोर? हादों जोङो। दा जों जिबायदि ओरैनो थायाबालासिनो जोङो ओरैनो थानाय समाव बिथांखौबो जों सहाय होबाय। बिथाङाबो जोंखौ जेरैबायदि सहाय होबोदों जोंबो बिथांखौ सहाय होगासिनो दं। एसे एनै थाखा फैसा आंखालाबो माने जोंहा मोजां जादों आरो बिथांनियाव खामानि दामानि मावनानै दा साबसिन मोनो। जों दा बेखौ मावगासिनो दं ओरैनो थायाबालासिनो। गोरिब गुन्द्राफोरा माने दासान्दि इयावनो मुखुब जानानै दङ। नोंथांमोननि गामिनिल' सुबुङा बेवहाय खामानि मावदोंना? गामि खाथिनि ओनसोलनि मानसिफ्राबो मावगासिनो दं। जों गामिनियाल' नङा आरो खाथि खाथिनि गामिनि मानसिफोरा सुबुंफ्राबो मावगासिनो दङ। नोंथांनि हालामाव जि बिदाया दङ आरो जि बिदाया बिथाङा जि गोबाव समनिफ्रायनो हाग्रायाव दंमोन, दायो फैबाय। आरो जि लामानि खामानि मावगासिनो दङ, बे मावदों गोबां गाज्रि अबस्थामोन। आदसा दा बिथांनि सायाव जोंहा सिगां माने जोंनि रायजोनिफ्राय साबायखर थाबाय। मानो होनब्ला बिथाङा दिनै मोनसे हान्थि परिबेकआव फैनानै जोंनि बे मैनामाथा फोथार एरिया उदालगुरिनिफ्राय काइजामाटि एरियाजों फैनाय आप टु काहिथमासिम थांनाय लामाया दिनै 7 बोसोरसो जाबायमोन। नाथाय गोबां जोंनि रायजो राजाया थांलाय फैलाय उसुबिदा जाना दं। दा बेखौ बिथाङा नांगौ बादियै गावनि गोसोजों फुवारनाय आरो फाहामनाय मोनसे रिपेयारिं स्किम हमना लाबोदों। बिनि सायाव जोंहा
खोनाना मोननानै गोबां गोजोननाय मोनबाय जोंनि रायजो राजाया। दा जाहाथे माने बिथाङा गावनि बे जिखिनि हमनानै लाबोनाय स्किमनि सायाव मोजाङै मावफुंनानै होयो, बिनि थाखाय जोंहा रायजो राजाया गोबां आखा थाबाय आरो बिथांनिसिम जोंनि रायजोनिफ्राय हाजासे साबायखर थागोन बेखौ मावफुंनानै होनो हायोबा। जि बिदाय बिथाङा बे हालामनि लाइमोनफोरखौ लानानै खामानि मावगासिनो दङ। जि बिथां सारा दिनै जोंनि खारिजा बिजिनि गासै रायजो राजाफोरखौ लानानै मोनफ्रोमबो खामानियावनो माने आगान सुरबोगासिनो दं, बेखौ जों नुना मोन्दों। बिनि थाखाय जोंनि रायजो राजाया गोबां साबायखर माने बावनाय थाबाय बिथांनिसिम। लामाफोरनि अनगायैबो बिथाङा गोबां आबाद मावदों, मा बुंनो सानो? बिथां सारा लामाफोरनि बादैनो गोबां गावनि माने एरियायाव गोबां खेथि बाथि मावनानै गोबां रायजो राजाखौ माने बायदि दिगै माने हेल्प खालामगासिनो दं। बिनि थाखाय जोंहा जोबोद गोजोननाय मोन्दों। जाहाथे इयुनाव आरो बिदि मावफुंनानै जोंनि रायजो राजाखौ माने गोजोन होनो हायो, बिनि थाखाय आंनि फारनिफ्राय गोबां साबायखर थाबाय। आरो जि बिदाय फैनायनिफ्राय गामिनि महरफ्रा सोलायदोंना, लाइमोनफोरा थुलुंगा मोन्दोंना? जि बिदाय सार फैनायनिफ्राय जोंनि खारिजा माने बे रायजो राजानि गोसोफोरा बहुद गोजोननाय आरो हान्थि मोनदों। मानो होनोब्ला सिगाङाव जिबायदि थासारिमोन बे थासारिया दा गैला। जथेस्थ' गोजोननाय, जथेस्थ' माने हान्थि जानानै दङ। बेनि थाखाय जोंहा थोजासे गोजोननाय थाबाय आरो।